Long live, long live. Long live, long live. Long live, long live. Long live, long live. जोंनि इउपिपिएल राजनिति हान्जानि मावथि लोगो नोंथांमोन आरो आइजोफोरनि आफादनिफ्राय नुजाफैनाय जोंनि मानगोनां आइजोफोर जे जोङो दिनैनि इउपिपिएल राजनिति हान्जानि मिरु आफादनि बिथोन बादियै दिनै साफाय अभियान मावनायनि थिरांथा लानानै बे साफाय अभियानखौ जोङो गयबारि एलपि स्कुलनिफ्राय जागायजेननानै 1 नं हाब्रुबारि एलपि स्कुल हकमाबिल एमइ स्कुल आरो जोंनि नैबे आलारि हाइ स्कुलाव ब्रैथि अर्थात जोबथा साफाय अभियान हिसाबै दिनै मावफुंनानै दिन्थिफुंनाय जाबाय। बेनिखायनो बे मावफुंनाय अभियान हाबाफारियाव गासै बाहागो लानाय जोंनि हकमाबिल प्राइमारिनि सिङाव थानाय गामिफोरनिफ्राय जाय राजनिति इउपिपिएल हान्जानि मावथि बिथांमोन आङो दिनैनि बे साफाय अभियाननि खामानियाव गाजा गोमजायै जोंखौ मदद होनायनि थाखाय आं बयनिसिमबो खर' गंग्लायै आरज गाबो जेन फैगौ समफ्राव जोङो बेबायदिनो मिरुनि बिथोन बादियै ब्लक कमिटिनि बिथोन बादियै बबेबाफोर गुबुन हाबाफारि जायोब्ला जाहाथे दिनैनि बायदि लैहोर जोङो मददजों बयनिबो मददजों खामानिखौ मावफुंनानै दिन्थिफुंनो हायो बेखौ मिजिंथिनानै आं दिनैनि साफाय अभियान खामानिखौ एसेयावनो जोबथा हिसाबै फोसावबाय आरो जोबथा हिसाबै आङो दिनै बयनिसिमबो बे साफाय अभियानाव गाजा गोमजायै खामानियाव मदद होनायनि थाखाय आंनि प्राइमारिनि सिङाव थानाय गासै मावथि बिथांमोननो आंनि गोसो जिउ मोदोमनि बयनोबो साबायखर जासिनानै एसेयावनो फोजोबबाय। इउपिपिएल long live, इउपिपिएल long live, ट्रेक्टरनि सावगारियाव भट हो, ट्रेक्टरनि सावगारियाव भट हो, प्रमद बर' long live, प्रमद बर' long live, प्रमद बर' welcome, ट्रेक्टरनि सावगारियाव भट हो, ट्रेक्टरनि सावगारियाव भट हो, जय इउपिपिएलनि